बेयावनो दिनैहाय बे All BTR Tet Qualified Association नि बानजायनायाव जेनाखि जोंनि हांख्रायनाय लेखा नुजाफैनो हानाय मिडिया नोंथांमोन गिबियावनो जोंहा दङ राइजिं बड'लेण्ड, बड'लेण्ड बुब्लि, बड'सा, बड'लेण्ड रादाब आरो NBNN निउस। आं बिथांमोननिसिम गिबियाव साबायखर जासिग्रोबाय आरो बे मिडियाफोर नायगिरि अनसायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो All BTR Tet Qualified Association गोसो गैयाब्लाबो माखासे BTC सरकारनि गहैलु खामानि मावनायखौ सोलोंथाइनि बिथिङाव मोजां मोनैनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिट लानो गोनां जादों। प्रेस मिटनि गुबै थांखिया बेनो जि जोङो जोबोद दुखुनि गेजेरजों फोरमायनाय जायोदि जे थांनाय 34 दान आरो 2023 अक्ट'आव जे BTR सरकार आरो 6 शेड्युल मोनथाम गभर्नमेन्टजों BTR 6 शेड्युल, कार्बि आलं आरो डिमा हासाव बे मोनथामजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जे थांनाय 30 एप्रिल खालि सेबाया 6 शेड्युल स्पेसियेल टेट मुं होनानै बे मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलाव स्पेसियेल टेट आनजादखौ खुंदोंमोन। बिनिनो रिजाल्टआ थांनाय 15 मार्च 2023 मायथाइयाव रिजाल्टआ ओंखारदोंमोन। बे रिजाल्ट ओंखारनायाव दा जोंना BTRआव मोनब्रैल' जिल्ला दं हिसाबै LPआव जोंहा गासै पास जादोंमोन 7335 केन्डिडेट बिथांमोना आरो UPआव जोंहा पास जादोंमोन गासै 5555। LP आरो UP जोंहा मोननैजों दाजाबनानै जुदि नायोब्ला 12890 केन्डिडेटफ्रा जोंना BTRआव दा पास जानानै रिक्रुटमेन्ट मोनालासे ओरैनो दङ। आरो बेनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहायबो जोंनि BTR मोनब्रै जिल्लायाव LP हिसाबै जोंनिया 3328 आरो UP हिसाबै 2628 गासै मोननैजों 5956 केन्डिडेटफ्रा जोंहा पास जादोंमोन। आरो बिनि सिगाङाव जोंहा 2019 मायथाइयावबो आसाम गभर्नमेन्टआ टेट आनजाद खुंदोंमोन। बेवहाय जोङो राउन्ड फिगार हिसाबै बे जोंनि मोनब्रै जिल्लायाव गासै 900 जन केन्डिडेटफ्रा पास जादोंमोन। दा जोङो 2023, 2021 आरो 2019 गासै जोङो दाजाबनानै जुदि नायोब्ला जोंना 2023आव दंमोन 12890 आरो 2021आव जोंहा पास जादोंमोन 5956 लोगोसे 2019आव जोंहा पास जादोंमोन 900। गासै जोङो दाजाबनानै नायोब्ला 19746 बिजाथिफोरा जोंहा BTRआव पास जानानै अलरेडि दङ। थामहिनबा 19746 जन केन्डिडेटफ्रा जोंना BTRआव एसामिस आरो बर' मोननैजों लायोबा बे केन्डिडेटफ्रा जोंहा दासिमाव पास जानानै दङ। केन्डिडेटफ्रा BTRआव पास जानानै दङब्लाबो जोंनि BTR गभर्नमेन्टआ दासिमबो खेबसेबो रिक्रुटमेन्ट होयिया जोबोद दुखुनांथाव आरो मोनसे लाजिथाव बाथ्रा। खारन जोंनि BTR गभर्नमेन्टआ बुंबाय थायो क्वालिटि इडुकेसननि खोथा, फोरोंगिरिफ्रा क्वालिटि जानांगौ, जोंनि बर' बिजों मिडियामफ्रा थांनानै थानांगौ। नाथाय बिथांमोना खुगायावल' क्वालिटिनि खोथा आरो जोंनि बर' बिजोङा थांनानै थानांगौनि बाथ्राखौ जों बे समाव ओरैनो बुंगारनाय बायदिसो जों मोनगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआथ' अलरेडि खेबथाम रिक्रुटमेन्ट होखांबाय। थांनाय 2021, 2022 मायथाइफ्राव आसाम गभर्नमेन्टआ रिक्रुटमेन्ट अलरेडि होबाय। नाथाय बे आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट होनायाव जोंनि बर' मिडियामनि पस्टआनो ओंखारा, नांगौ बायदि ओंखारा। थांनाय 2021आव जेनाखि आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट टेट पास जानायफोरनि बेवहाय LPआव मात्र 90 जनल' दंमोन आरो UPआव दंमोन 16। दा मोननैजों दाजाबनानै नायोबा 116 पस्टआ बर' मिडियामनि थाखाय ओंखारो। आरो नै दाख्लैसो बावै मे मासाव जोंहा आसाम टेटनि रिक्रुटमेन्ट ओंखारबावदोंमोन। बेवहाय गवालपारा आरो धेमाजि जिल्ला बे मोननैजों मिलायनानै गासै 40 पस्टआ ओंखारदोंमोन। नाथाय UP हिसाबै 0 गैया। दा आसाम गभर्नमेन्टनि बे खेबथाम रिक्रुटमेन्ट होसेयावबो आरो लोगोसे
कार्बि आंलं आरो डिमाहासाव बे 6 शेड्युल एरियाफ्राव अलरेडि टिचार रिक्रुटमेन्टखौ सोखांनायनि उनावबो नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव दासिमबो टेट पास क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थिसनथाइ होयैया बे जोबोद दुखुनांथाव। आरो बेराफारसेथिं जोंनि जेनाखि बर' बिजोंनि फरायसालि बे फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाला बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो जोंनि बर' बिजोङा गैयिनि थाखायनो दिनैसिम आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोलो खालामनानै एमइ स्कुलफोरजों एमएलटिएमएस खालामनायनि बिथांमोना थांखि लागासिनो दं आरो बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। बेराफारसे जोंनि फरायसालियाव सिंगेल टिचारनि जेनाखि जेंना बियो गोबाङैनो दङ बेखौ मिथिगासै। खौ जोंनि सिगाङाव बुंनानै जोंखौ थगायनो नागिरनाय बादि जादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल टेट जेनाखि 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर जाय बिथांमोना माने सिगां समनिफ्रायनो फोरोंगिरि मावनानै दं दासिमाव रेगुलार मोनाखै बे बिथांमोना माखासे सोबाय 1999 आरो 6 मान्थ कन्ट्रेक्चुएल टिचारफोरखौ नाथाय बिथांमोनखौ रेगुलार पस्टआव सोनायखौ जों जेबो दुखु मोनाखै जों अप'ज खालामाखै खारन बिथांमोनाबो मोन्थाय दं। नाथाय बिदि होननानै बे 6 मान्थ आरो 99नि फोरोंगिरिफोरखौल' रेगुलाराव थिसननाया जोंनि थाखाय गनायथाव नङा। खारन जोंना बिटिआर हिसाबै 19,876 जेनाखि अलरेडि टेट पास जानानै दं फ्रेश टेट पास जानाय जे बिथांमोनखौ दासिमबो थिसननानै होयैया आरो जोंखौ खबर लायैया बे जोबोद मोनसे दुखुनांथाव। आरो जों दिनै मिडियानि गेजेरजों नुनो मोनो जे जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जेनाखि दा सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि बिटिसिआव दासिमाव रेगुलार पस्ट हिसाबै एसआइ ग्रुपनि थाखाय 1200 पस्टआ दं होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दं। नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोर जे आसाम गभर्नमेन्टआ खेबथाम खेबब्रै रिक्रुटमेन्ट होखांनाय उनावबो बिसिना बोरै हाजार हाजार पस्टआ एसआइ ग्रुप जानानै रिक्रुटमेन्ट जायो खिन्थु जोंनि बिटिआरनि बे माथ्र 1200 पस्टआ मानो दाबो 2 बोसोर गाहाम बारलांबाबो एसआइ ग्रुप जानो हायाखै। दा बेवहाय जोंनि खुंगिरिफोरनि माबाफोर सिङाव आखाइफोर दं नामा? दा जों बेखौ टेट पास जानाय बिजाथिफोरा मिथिनो मोनाखै। खारन एसआइ ग्रुप जानो थाखाय बेबादि इसेबां गोबाव सम लाया होननानै जों मिथिनो मोनो। खारन नै आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टार रनेस पेगु बिथाङाथ' बुंबाय नैबे सेप्तेम्बर मासावनो 15,000 जेनाखि टिचारफोरनि पस्ट बेखौ फिलआप खालामसिगोन। नाथाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव बेफोरनि खुनु पात्ता आरो खबरानो गैया जे फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ ना मानांगौ बिथांमोना जेबोखौनो खबर लायाखै गावसिनि पलिटिकेलि लाबा लाबनि थाखायल' खोथा बाथ्राफोर बुंगासिनो दङ। आरो बेराफारसेथिं जेनाखि जानानै थानाय 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि जे मार्कशिट बे मार्कशिटखौबो दाबो सेबाया राननानै होनो हायाखै। दा बे जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे सेबा बिथांमोना जयै लोगो नांनानै खुङो हिसाबै बिथांमोना 6 शेड्युल स्पेसियेल टेटनि मार्कशिटखौ गोख्रैनो राननांगौ आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेनाखि दा फोसावबाय थानाय 1200 पस्ट बे पस्टआव गोख्रैनो भेकेन्ट जानानै थानाय लांदां जायगाफोराव जोंनि टेट पास क्वालिफाइडफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनायनि गेजेरजों थिसननांगौ। 2021 मायथाइयाव जेनाखि आसाम टेट जाखांनायनि उनावहाय बिटिसिआव मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन। बे जाय रिक्रुटमेन्ट जायोब्ला 427 427टा पस्ट ओंखारदोंमोन। बे पस्टआव माखासे सिटेट पास जानाय केन्डिडेटफ्रा गावसोरबो एप्लाइ खालामनो मोननांगौ होननानै गुवाहाटि हाइकर्टआव केस होदोंमोन। अब्ला बै समाव जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशना प्रमद बर'खौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे सार बे 400 पस्ट भेकेन्ट पस्टखौ गोख्रैनो बिटिआरआव थिसनथाइ होनांगौ। अब्ला बुंदोंमोन प्रमद बर'आ जे नोंथांमोननिफ्राय सिटेट पास जानाय बिजाथिफोरा बे 427 पस्टखौ केस होनानै दङ आरो बे केसआ हाइकर्टआव पेन्डिं जानानै दं। जुदि नोंथांमोना बेखौ गाबोननो उइथड्र खालामनानै लाबोनो हायोब्ला जों गाबोननो नोंसोरखौ थिसनगोन होननानै प्रमद बर' सारआ बुंदोंमोन। नाथाय बे 427 जेनाखि सिटेटनि केस बेयो अलरेडि मा लांखावनो जोबखांबाय। नाथाय 427 पस्टनि केसआ जोबनायनि उनावबो प्रमद बर'आ गावनि बुंनाय कमिटमेन्टखौ लाखिनो हायाखै। दा जों मिथिनो मोन्दों सिं
बे 427 पस्टआव बे 2012 मायथाइयाव जेनाखि टेट आनजाद जादोंमोन बे टेट आनजाद जानायाव जायफोरा मार्क खममोन बिथांमोना मोनैयाव बै समनि खुंथायाव थानाय सरकारा बिथांमोनखौ 6 मान्थ कन्ट्रेक्चुअल टिचार हिसाबै नाम दोननानै बिथांमोनखौ कन्ट्रेक्ट फोरोंगिरि हिसाबै दोनबोबाय थादोंमोन। दा दिनै बिथांमोनखौ बे 427 पस्टआव जों बिथांमोनखौ रेगुलार खालामबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय जों बेखौ जोङो जेबो दुखु मोना। जोंनि दुखुआ खालि बेल' जे जोंनि बिटिआरआव बे फ्रेश टेट पास जानानै थानाय बिजाथिफ्रा जाहाथे जेबो भुगिनाङा। बे टेट पास जानानै थानाय बिजाथिफोराबो गावनि जिबन दङ, जिबन दानायनि मोन्थाय दङ आरो बिथांमोनाबो इयुनाव बर' मिडियामखौ जाहाथे मोजाङै मोजां फोथांनानै लाखिनो हायो आरो बर' गथ'फोरखौ जाहाथे गोजौ फारसे दावखोनायाव बे क्वालिटि गोनां फोरोंगिरिफ्रा आवगायहोनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना गोख्रैनो बिटिआरआव टेट पास जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै जों दाबि खालामो। आरो बेराफारसे आसाम सरकारनि जेनाखि जोंखौ नासयनाय बेथ' दंखायोआनोसै। रनज पेगुनि फोसावनाय नै दा बावैसो सेप्तेम्बर मासनि गेजेराव ओंखारनो गोनां जेनाखि भेकेन्ट पस्ट बे भेकेन्ट पस्टआवथ' जोंनि बर'नि मिडियामनि हिसाबै बेवहाय पस्टआनो थाया। थागोनबाबो माथ्र 50-70 बेबादि पस्टआव थागोन। बेवहाय सोर साबैसेया जायगा मोनो। दा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा टेट पास जानानै दङ। बिथांमोना नांगौबायदि पस्ट गैयैनि थाखाय नांगौबायदि जायगा मोनैनि थाखाय बिथांमोना हाबनो हायाखै। खारन मानोना आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरनि बायजोआव जोबोद खम पस्टखौ फोसावनानै होयो आरो जोंनि बिटिआरनिखौथ' बिथांमोना रिक्स लाया। बेयो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट होननानै बिटिआरनिखौ बिटिआरआसो मावो होननानै जोंखौ बुंबाय थायो। दा बेनिखायनो बिटिआरनि खामानिखौ बिटिआरआ मावो हिसाबै जोङो टेट क्वालिफाइड एसोसिएसन जानानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो सानो जे जोंनि फ्रेश टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरनि जिबनखौ लानानै गेलेयालासेनो आरो बिसोरनि फिउचारनि बाथ्राखौ साननानै बर' बिजोंनि बाथ्राखौ साननानै सिंगेल टिचारनि बाथ्राखौ साननानै गोख्रैनो बे टेट पास जानानै थानाय बे मोनब्रै जिल्लायाव थिसनथाइ होनांगौ होननानै जों दिनै मिडियानि गेजेरजों दाबि खालामो। आरो बे 1200 पस्टनि अनगायैबो हायोब्ला जोंनि बिटिआरआव 4000-5000 पस्टखौ दिहुनना होनांगौ आरो जेसेबांनाखि टेट पास जानानै दङ क्वालिटि गोनां टिचार बिथांमोनखौ थिसनथाइ होनांगौ होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद सारनिसिम दाबि दैखाङो। जायनाखि जोंहा बिटिआर सोरखारनिफ्राय खुंदों बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोङो बिटिआरआव पस्टआ खालि जानानै दंमोन। दा बेखौ सुफुंनो थाखाय जोंहा बिटिआर सोरखारा जोंनो स्पेसियेल टेट खुंनाय जादोंमोन। नाथाय स्पेसियेल टेटआ एग्जामा जोबखांनायनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनावबो दिनैसिमहालागै जोङो ना मार्कशिट मोन्दों ना जोङो सार्टिफिकेट मोन्दों। दा जोङो बेखौनो एपिल खालामो बिटिआर सोरखारनिसिम जोंनो थाबैनो मार्कशिटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ राननायजों लोगोसे थाबैनो रिक्रुइटमेन्ट होनानै जोंनो एपइन्टमेन्ट होनांगौ। बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालिफोरा सिंगेल टिचार आरो बबेबा फरायसालिफोरा जिर' टिचार जानानै बबेबा फरायसालिजों इमि फरायसालिफोरजों एमालगेमेसन जानो थांनायखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेफोरनि आन्दोआवनो दङ जोंहा मोनसे फरायसालियाव फोरोंगिरि गैयै। दा फोरोंगिरि गैयाब्ला मोनसे गामिनि बिमा बिफाया बा गार्जेनफोरा गावनि गथ' गथायफोरखौ मोनसे फरायसालियाव माबोरै थिसनहरगोन। जिहेथु मोनसे फरायसालियाव फोरोंगिरियानो गैयाब्ला होमबा फरायसाया बोरै सोलोंनो थांगोन। दा बेफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो फोरोंगिरिखौ थिसननायनि दायथ'आ सोरखारनि दायथ'। बेनिखायनो जों फिन खनसेबाव खावलायो बिटिआर सोरखारा जोंनो थाबैनो रिक्रुइटमेन्ट खालामना होनांगौ। लोगोसे जोंहा दा बिटिआर सोरखारनि चिफ सारआ बुंबाय थादों 1200टा SIU एप्रुभ जानो थांगासिनो दं होननानै। दा जोंहा बिटिआरनि सिङाव गोबां फरायसालि थानायलाय जों सानो 1200टाल' पस्टआ जोंनि माबायाव बिटिआरनि सिङाव थोजासे नङा होननानै आं सानो। बेनिखायनो आङो एसोसिएसननिफ्राय माखासे पस्टखौ बरननानै जोंनि बिटिआरनि सिङाव एडभार्टाइजमेन्ट होनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसे एनरलमेन्ट गैयैनि माखासे आं माबाखौ फोरमायनो सानदों। जोंना दा जोंनि गामियावनो मोनसे जाथाय जानानै दङ। जोंनि गामिनि फरायसालियाव गुदि फरायसालियाव आरो सासेल' सिंगेल टिचार। नाथाय सिंगेल टिचार हिसाबै बेयाव
अफिसियेल खामानि हेडमास्टार जानायलाय बेना अफिसियेल खामानि गोबां थायो नाथाय बेयाव अफिसियेल खामानि थानायजों लोगोसे स्कुलखौ माबोरै फोरोंगोन सोर फोरोंगोन बियो अफिसाव खामानि मावनो थांनाय लोगो लोगो सासे फोरोंगिरिया बै स्कुलाव फोरोंगिरि फोरोंनो थाखाय सासेबो फोरोंगिरि थाया जायो दा बेनि जाहोनाव मा खालामखो जोंनि गामिजों लोगोसे गोबां गामिफोर दङ माने गामिनिफ्रायनो गावजों गाव रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै थाखा खांनानै मा खालामदों बैयाव फोरोंगिरिखौ ओरैनो थिसनथाइ होनानै दंफैयो आरो दा खिन्थु बैफोरबायदि फोरोंगिरि थिसनथाइ होनाया बिटिआर सोरखारनि खामानिमोन बा गभर्नमेन्टनि खामानिमोन नाथाय बेफोर खामानिखौ जोङो रायजो राजायासो मावनो गोनां जानानै फैदों आरो बेनिखायनो आं फिन खेबसेयाव आपिल खालामो थाबैनो जोंनो बिटिआरनि चिफ इएम सार बिथांखौ आं थाबैनो जोंनो रिक्रुइटमेन्ट होनांगौ आं बेखौ आपिल खालामदों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सारमोननिसिमबो जोङो सोरखारनि फारसे खालामनानै होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों সকলো মিডিয়া পাৰ্চন বন্ধু বান্ধৱীসকলক প্ৰথমে ধন্যবাদ জনালোঁ আজি এই মিডিয়া প্ৰেছ মিটটো অলপ ক'বৰ কাৰণে আমাক সুবিধা দিয়াৰ কাৰণে অল BTR টেট কোৱালিফাইড এছ'চিয়েশ্যনৰ পৰা মই BTR টেট ৰিক্ৰুটমেণ্টৰ বিষয়ে অলপমান BTR প্ৰশাসনক জনাবলৈ বিচাৰিছোঁ বা আমি আমাৰ সুবিধাখিনি অলপ ক'ব বিচাৰিছোঁ যিহেতু আমি জানো অসমত আজিলৈকে টেট কোৱালিফাইড যোনবিলাক প্ৰাৰ্থী আছে এওঁলোকৰ কাৰণে বহুতবাৰ 3বাৰ 4বাৰ কৈ টিচাৰ ৰিক্ৰুটমেণ্ট হৈ গ'ল কিন্তু আজি BTRত আমি দেখিবলৈ পোৱা নাই মানে 3বাৰ 4বাৰ অসমত হৈ গ'ল কিন্তু BTRত হোৱা নাই তাৰমানে কি BTRত ভেকেণ্ট পোষ্ট নাই নেকি BTR স্কুলত টিচাৰৰ আমদানি আছে নেকি এটা এটা কুৱেশ্যন হয় মানে সেইকাৰণে আমি শুনিবলৈ পাই আছোঁ BTRত কি হয় SIও এপ্ৰুভ বা বহুত বছৰে মানে অসমত চৰকাৰে মানে এপ্ৰুভ কৰি দিয়া নাই তো সেইকাৰণে আমি অসম চৰকাৰকো অনুৰোধ জনাওঁ মানে BTR চৰকাৰে যোনটো SIও এপ্ৰুভ কৰিবলৈ পঠাইছে সেইটো মানে এপ্ৰুভ কৰি দিব লাগে আৰু BTRত অতি সোনকালে যিমানখিনি স্কুলবোৰত এছামিছ মিডিয়াম হওক বা বড়ো মিডিয়াম হওক তাতে বহুত কেণ্ডিডেট আমাৰ কোৱালিফাইড কেণ্ডিডেট আছে 15,000 না 19,000তকৈ বেছি কেণ্ডিডেট বড়ো মিডিয়াম না এছামিছ মিডিয়াম ইভেন হিন্দী মিডিয়াম ন সেইকাৰণে সেইখিনি কেণ্ডিডেটৰ ভৱিষ্যত কথা চাই পেলাই BTR প্ৰশাসনে বা অসমে আমাৰ এই টিচাৰৰ যি প্ৰব্লেম বা স্কুলৰ যি প্ৰব্লেম ছিংগল টিচাৰ হওক বা অন্যান্য অসুবিধাখিনি চাই কিনে আমাক টেট ৰিক্ৰুটমেণ্টটো অতি সোনকালে কৰাটো আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু বাকীখিনি প্ৰব্লেমটো বহুতে জানে আৰু দেখিবলৈ পাইছে সেইকাৰণে এইটো এটা নৰ্মেল প্ৰব্লেম নহয় যাৰ দ্বাৰা আমাৰ কি হয় হিউমেন ৰিচোৰ্চ বা হিউমেন ডেভেলপমেণ্টটো হয় না য'ত আমাৰ গ্ৰাউণ্ড লেভেল বা ফাউণ্ডেশ্যনটো ঠিক নহয় আমি ওপৰত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হওক বা কলেজ লেভেলত হওক আমি কোৱালিটি এডুকেশ্যন বিচাৰি কি লাভ হ'ব না সেইকাৰণে মই এইখিনি অনুৰোধ কৰিছোঁ যাতে আমাৰ BTR চৰকাৰ বা অসম চৰকাৰ আৰু এটা কথা আজিৰ এই প্ৰেছ মিটৰ দ্বাৰা মই জনাবলৈ বিচাৰিছোঁ আমি অতি দুখিত বা কি বোলে আমি অলপ দুখিত মানে আমি BTR টেট দিলোঁ দিয়াৰ পিছত ৰিজাল্ট ঘোষণা হ'ল তাৰপিছতো আমি মাৰ্কশ্বিট বা চাৰ্টিফিকেট এতিয়ালৈকে প্ৰদান কৰা হোৱা নাই যেহেতু সেৱাই আমাৰ টেটৰ এক্সামটো কণ্ডাক্ট কৰিছিলে সেইকাৰণে ইয়াৰ বিষয়ে অলপ সেৱাই হওক বা অসম চৰকাৰে হওক আমাৰ চাৰ্টিফিকেটটো দি পেলাই ৰিক্ৰুটমেণ্ট প্ৰচেছটো অতি সোনকালে কৰিবলৈ মই দুয়োখন চৰকাৰক অসম চৰকাৰ বা আমাৰ BTR চৰকাৰক অনুৰোধ কৰিলোঁ থেংক ইউ এপ্ৰিলত হৈছিলে আৰু ৰিজাল্ট ঘোষণা হৈছে 15 জুনত আমাৰ ৰিজাল্ট আজিলৈকে আমি মাৰ্কশ্বিট পোৱা নাই আৰু কেছৰ অলপ হেৰি আছিলে সেইটো আমি ছল্ভ হোৱা বুলি গম পাইছোঁ আৰু কোৰ্টত এইটো উকিলে কৈছিলে মানে এইটো উকিল মানে জাজে কৈছিলে মানে এইটো মাৰ্কশ্বিটটো প্ৰদান কৰিব পাৰিব বুলি এতিয়ালৈকে কিন্তু আমি পাব পৰা নাই সেইকাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ যিহেতু জাজে কৈছে কি বুলি কয় চাৰ্টিফিকেটটো দিব পৰা যায় দিব লাগে এটা বহুত দিন হৈ গ'ল
চৰকাৰক এইটোৱে অনুৰোধ চাওক আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ ওপৰত বহুত কি বুলি কয় আশা আছিলে এখেতে ষ্টুডেণ্ট লিডাৰ হয় আমি অন্য লিডাৰ বা অন্য লিডাৰৰ পৰা আমি এনেকুৱা আশা কৰিব নোৱাৰোঁ যোনটো আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীৰ পৰা পাৰোঁ যেহেতু এখেতে বহুত দিনৰ পৰা ষ্টুডেণ্টৰ লগত বা স্কুল মিডিয়াম বা কি বুলি কয় এডুকেশ্যনৰ ছেক্টৰত কাম কৰি আহিছে ষ্টুডেণ্ট লিডাৰ হিচাপে এখেতে জানে আৰু জানাৰ কাৰণে আমি এখেতক ইয়াৰ যিখিনি প্ৰব্লেম হয় স্কুলৰ বা টিচাৰৰ এইটো অতি সোনকালে সলভ কৰি দিব লাগে বা টিচাৰ এপইণ্টমেণ্টটো কৰি দিব লাগে আৰু বিটিআৰত অসমীয়া হওক বা বড়ো মিডিয়ামে হওক দুয়োটা আমাৰ স্কুলবিলাক অলপ ভালকৈ চলাকৈ ঠিক কৰি দিয়াটো আমি বিচাৰোঁ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआई काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन